खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बर' राइटार एकाडेमि आरो सोनाब बेंगल बर' राव फोरोंगिरिफ्रा हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों। 21 नबेम्बर खालि बरमा पौरसभानि मासिगिरि आरो सोद्रोमाफोरा समायखिरा लागोन। सनितपुराव मोनसे गामिनिनो सा 5 आइजोखौ गुबुनारि होनना सिनायथिदों। आसाम बिगियान बिरोंदामिन आरो आबहावा गौथुमनि सानसेनि हाबाफारि। जिनाहारि खालामनायनि दायाव काछाराव सासे फोरोंगिरिखौ खादों। राङारि मन्थ्रि अजन्ता नेवगा चिराङाव सोरखारि बिथांखिफोरनि जौगानायखौ नायफामफिनदों। मणिपुरनि कंपके हाग्रामायाव सिखावै आफिं आबाद मावनायखौ रैखाथि हान्जाया सिलिंखार खालामदों। हाजोआव मा 28 सुरां मोसौ बोखांदों, 7 एरेस्ट। नगाव बरखात बाइपासनि धाबाफोराव आयेन बेरेखा जौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बुधबारखालि सानजौफुआव बर' राइटार एकाडेमि आरो सोनाब बेंगल बर' राव फोरोंगिरिफोरनि मोनसे थान्दै हान्जाया बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव थानाय बिटिसिनि सीएम एमसि चेम्बाराव बर' राइटार एकाडेमि आरो सोनाब बेंगल बर' राव फोरोंगिरिफोरनि थान्दै हान्जाया हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों। थान्दै हान्जाया सोनाब बेंगलाव बर' रावनि फोरोंगिरिफोरनि जेंना जेंगोना आरो बेफोरखौ सुस्रांनायनि थाखाय बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों। बबेखानि सोनाब बेंगलनि बर' राव फोरोंगिरिफोरनि बिबानखौ सोनाब बेंगल सोरखारा लायागौमानि बिटिसिनि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होलांबाय थागोन होननानै सावरायनायनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया रादाय होदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै थान्दै हान्जाखौ दैदेनदोंमोन बर' राइटार एकाडेमिनि आफादगिरि राजेन बसुमतारिया। लोगोसे बाहागो लादोंमोन सोनाब बेंगल मेस समाजनि बारग' आफादगिरि नबीन चन्द्र मण्डल, वेस्ट बेंगल स्टेट बर' लेंगुवेज टिचार्स एस'सिएशननि आफादगिरि रिना साहेब, बर' राइटार एकाडेमिनि गाहाय नेहाथारि आनन्दराम वारि आरो गोबांसाया। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरमा पौरसभा एबा मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि आरो गुबुन सोद्रोमाफोरा 21 नबेम्बर खालि समायखिरा लागोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ। मख'नो गोनांदि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि खुंथायनि समाव 2024 मायथाइनि 15 आगस्तखालि बरमा मिउनिसिपाल बर्डखौ फोसावनाय जादोंमोन। नाथाय बरमा मिउनिसिपाल बर्डखौ दानो हानाय जायाखैमोन। गोबां सानदांनाय आरो गोबाव सम नेनायनि उनाव बरमानि थागिरि रायजो राजाफोरा बरमा नोगोर खुंथाय एबा पौरसभा महरै गनायथि मोननायाव गोजोननाय फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बरमानि सासे समाज सिबियारि आरो बरमा एम्पायार एकाडेमि मेनेजमेन्ट कमिटिनि आफादगिरि रजनी बरजवारीखौ मासिगिरि सायख'नानै बरमा मिउनिसिपाल बर्डखौ दानाय जादों। लोगोसे हेमन्त कुमार दत्तखौ लेङाइ मासिगिरि, राजु बर', सोदोमस्रि बर', धरणी बर', सेवाली रामसियारि, अमित पाठक, इदुल दास आरो सुनिता बर'मोनखौ बरमा मिउनिसिपाल बर्डनि वार्ड मेम्बार महरै सायख'नाय जादों। सनितपुर जिल्लायाव मोनसे गामिनिनो सा 5 आइजोखौ गुबुनारि होननानै सिनायथिदों परिनास ट्रिब्युनेला। रिपर्ट बायदिब्ला न' दुवारबियाव जामगुरिहाट पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय धुवाकाटा गामिनि सा 5 आइजोखौ गुबुनारि होननानै सिनायथिनाय जादों। थांनाय 18 नबेम्बर खालि सनितपुर जिल्लानि कमिशनार आनन्द कुमार दासआ MU 2116-2025 MAGS 0N 1005 1006 1007 1008 आरो 109 नम्बरनि गुबुन गुबुन बिथोननि गेजेरजों फोसावनाय बिथोनाव बे खौराङा सोराङाव फैदों। गुबुनारि महरै सिनायथि जानाय मोनसे गामिनिनो सा 5 आइजोफोरा जादों फातिमा मनुवारा, हानुफा मरियम नेवा आरो आमजाद आली। मख'नो गोनांदि बिजिरसालिया गुबुनारि होननानै फोसावनायनि उनाव बैसोर सुबुङा आसाम आरो भारत हादराव थानाय जायगानि थागिरि सुबुंफोर आरो हादरनि रैखाथिनि थाखाय खहा गोनां होननानैबो जिल्ला कमिशनारनि बिथोनाव बुंनाय जादों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर गोजौ गेजेर फरायसालियाव मुसलपुरनि आर्य भट्ट बिगियान मिरुनि सौजन्यजों सानसेनि मोनसे हाबाफारि खुंनाय जायो, जेराव बिगियाननि सायाव बिथा खालामनाय मडेल आरिमु बिबुंथि आरो सानस्रि बादायलायनाय खुंफुंनाय जायो। हाबाफारिनि जागायजेननायाव मुसलपुर जौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं निरुपमा हालया आर्य भट्टखौ माला बावनानै मान बावो आरो मडेल बादायलायनायनि गाहाय दरजाखौ बाक्सा जिल्लानि फरायसालि नायदिंगिरि मोहम्मद जहिरुल इस्लामआ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव मोन 14 फरायसालिनिफ्राय गासै मोन 25 गुबुन गुबुन मडेलफोरा बाहागो लादोंमोन होनना मुसलपुर ब्लकनि आर्य भट्ट बिगियान मिरुनि कर्डिनेटर फुंखा बसुमतारिया बुङो। बेजों लोगोसे गुबुन गुबुन बादायलायनायाव सा 150 बाहागो लागिरिफोरा बाहागो लादोंमोन।
हाबाफारिनि बेखेवनाय हाबाफारियाव मुसलपुर जौसिन गेजेर फरायसालिनि बारग' गोरायुं खनकान्त कलिता, निकासि जौसिन गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि बद्रीनाथ गुरागाय आरो गुबुन गुबुन फरायसालिनि गाइड फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गेवलां फोरबोनि गेजेरजों बान्था मोनगिरि फरायसाफोरनो राङारि हेफाजाबजों लोगोसे फोरमान बिलाइबो होनाय जायो। काछार जिल्लानि सिङाव थानाय लखिमपुर बेन्दोंनि 1418 नं तलका नूतन बस्ती गुदि फरायसालियाव फरायनाय थाखो 5नि सासे हिनजावसाखौ गोबाव समनिफ्रायनो जिनाहारि खालामबोनायनि दायाव फोरोंगिरि ससिम अहमदखौ खायो। मिथिनो हानाय बायदिब्ला हिनजावसाया खनले जिनाहारि खालामनाय जाथायखौ गावनि बिमा-बिफानो खिन्थानायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदों। बेनि फिथाइ महरै नखरनि सोद्रोमाफोरा पुलिसनो अजद होनायनि उनावनो पुलिसआ फोरोंगिरिखौ खायो आरो लोगो लोगो बिनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जायो। दासान्दि मावख'आरिफोरा दायनिगिरि आहमेदनि सायाव जाबसिननाय गासैबो अजदफोरखौ रोखा खालामनो थाखाय गुवारै नायबिजिरनायनि थिरांथा लायो। बबेखानि बे जाथाया हिनजावसानि नखराव होनाय गासैबो अजदफोरखौ ससिम अहमदआ नेवसिदों आरो बेखौ मोनसे गावनि हेंथायै फाव फान्दायनाय होनना बुंदों। फारसेथिं बे जाथाया ओनसोलनि गोबां सुबुंफोरखौ रागा जोंखांहोदों लोगोसे गोबाङैनो फरायसालिनि गथ'फोरनि सायाव रैखाथिनि जिंगा सिखांदों आरो इयुनाव बेफोरबायदि जाथावना जाथायखौ होबथानो थाखाय बिबानगिरिफोरखौ गोख्रोङै खावलायदों। बे जाथायाव गथ'सानि फारसे थार बिजिरनाय होनो केसखौ आबुङै गोथौयै आरो गोरोन्थिजों नायबिजिरनाय जागोन होननानै पुलिसआ खोथा होयो। दिनै चिरां जिल्लायाव दावबायदों आसामनि राङारि मन्थ्रि अजन्ता नेउगा। राङारि मन्थ्रिया दिनै चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय जिल्ला बेंगिरि मावख'नि कनफारेन्स हलाव मोनसे रिभिउ मेल एबा नायफामफिननाय मेल खुंदों। बे मेलनि गेजेरजों मन्थ्रि अजन्ता नेउगा चिरां जिल्लायाव गुबुन गुबुन सोरखारि बिथांखिफोरनि मावफुंनाय आरो बेनि जौगानायखौ नायफामफिनो एबा नायबिजिरो। बे मेलाव मन्थ्रि अजन्ता नेउगा गुन गोनां मानदान्दा आरो नेमखान्थिनि गेजेरजों गासैबो मावथांखिफोरखौ थाबैनो आरो थि समनि गेजेरावनो गेबेङै आबुं खालामनाय आरो फोजोबनायखौ थि खालामनो थाखाय चिरां जिल्ला खुंथायखौ बोसोन होयो। बे मेलाव बिजनीनि एमएलए अजय कुमार रय, सिडली चिरांनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, चिरांनि जिल्ला बेंगिरि जतिन बराजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। मणिपुरनि रैखाथि हान्जाया कांप'क्रि रिजार्भ फरेस्टनि 53 एकड़ हायाव आयेन बेरेखा आफिं आबाद मावनायखौ जाफुंसारै सिलिंखार खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला 19 नबेम्बर खालि खालामनाय बे गेदेर अपारेसनखौ रैखाथि होजानाय हाग्रामा ओनसोलफोराव आयेन बेरेखा आफिं आबाद मावनायखौ होबथानो थाखाय कौब्रु रिभार फरेस्टनि सिङाव थानाय पाइलेंकट मावख'ना हाजो सारिनि मोनद' जायगाफोरखौ नोजोर होनानै खालामनाय जादोंमोन। अपारेसननि समाव मावख'गिरिफोरा आयेन बेरेखायै आफिं गायनायखौ हेफाजाब होनो थाखाय आबादगिरिफोरजों बाहायजानाय गासै मोनस्नि अरायथा नङै फार्म न'फोरखौ सिफायदोंमोन। बेनि अनगायैबो आबाद मावनाय आरो जोथोन लानायाव बाहायनाय 35 पेकेट संख्रि बोखांनो हायो। फारसेथिं बेबायदि आयेन बेरेखा आबाद मावनायनि जाहोनाव कांप'क्रि रिजार्भ फरेस्टआव रैखाथि होजानाय हाग्रानि जिब जुनार ओनसोलफोराव थांनाय माखासे बोसोराव गोबां सिलिंखार जानायखौ नुनो मोनदों आरो जिब जुनारफोरा थांना थानायाव हेंथा सोमजिदों। आथिखालाव मावख'गिरिफोरा कांप'क्रि रिजार्भ फरेस्ट आरो गुबुन लोरबां ओनसोलफोराव आयेन बेरेखायै दखल खालामनायखौ नोजोर होनो आरो होबथानो थाखाय दिथा होगोन आरो अपारेसन सोलिबाय थागोन होननानै खोथा होयो। सुरां मोसौ फालांगिनि हेंथायै सोरखार आरो पुलिसनि अपारेसनआ लान्थ्रियै सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो दिनै हाजोआव मा 28 सुरां मोसौफोरखौ बोखांनो हादों। लोगोसे 7 सुबुंखौबो हमदों। हाजोनि सानियादि पेट्रल पाम्पनि साखाथियाव सिग्रोमनायाव पुलिसआ मा 28 सुरां मोसौफोरखौ बोखांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंबिलियाव हाजो पुलिसनि इन्सपेक्टर रुपम हाजरिकानि दैदेननायाव हाजोनि सनियादि पेट्रल पाम्पनि साखाथियाव सिग्रोमनानै सुरां मोसौ लाबोनाय गंथाम गारिखौ जब्द खालामनो हायो। मेघालय फारसे स्रोदै लांखुमानाय समावनो हाजो पुलिसआ गंथाम गारिखौ हमनो हायो। सुरां मोसौ लाबोनाय गंथाम गारिनि नम्बरफोरा जादों AS01SC 3799, AS01MC 7102 आरो AS15AC 8779। बै गंथाम गारिनिफ्राय हाजो पुलिसआ मा 28 सुरां मोसौफोरखौ बोखांदों। लोगोसे 7 सुबुंखौबो पुलिसआ हमनो हादों। बबेखानि हमजानाय सुबुंफोरखौ बरपेटा माजदिया आरो कुकारपारनि माफिज फुया मुकु आली होननानै सिनायथिदों, नाथाय गुबुन 3नि मुं आरो थंखौ पुलिसआ फोसावाखै। माफिज फुया आरो मुकु आलीया सुरां मोसौ फालांगि आरो मोसौ माफियाजों सोमोन्दो दं होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। नगाव जिल्लानि बरकाट बाइपास लामा सेरनि माखासे धाबाफोराव आयेन बेरेखा जौ फाननाय, देहा फालांगि खालामनायजों लोगोसे आयेन बेरेखा खामानि मावनायफोरा सोराङाव नुजाथिदों।
जिल्ला पुलिसा सम सम गोख्रों राहा लानायनि गेजेरावबो गोबाव समनिफ्रायनो बेफोर आयेन बेरेखा खामानिफ्रा सिखावै सोलिगासिनो थाबोदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे साननि गेजेराव दिमौ आरो बरखाद बाइपासनि गेजेराव NH 37 नि बाहागोआव धाबाफोरनि अनजिमाया गोबाङै बांबोनायखौ नुनो मोन्दों, जेराव गोबाङानो आयेन बेरेखा जौनि फालांगिजों लोब्बा दं। बेफोरनि गेजेरावनो माखासे धाबा, रेस्टुरेन्ट, सुबुं लांखारनाय आरो देहा फालांगिजों लोब्बा दं होनना अजद दिखांदों। बावैसो सिगाङावनो पुलिसआ बरखाद बाइपासआव थानाय बिन्दास धाबायाव सिग्रोमना आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनानै लांदोंमोन। खनले खनले अजद होसेयावबो बिबानगिरिफ्रा बेफोर खामानिखौ आबुङै होबथानो हायैनि सायाव थागिरिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसेनो नगावनि सुबुंफोरा दा थाबैनो राहा लानो आरो बैफोर धाबाफोरखौ बन्द खालामनो बिबानगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों दाबि दैखांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।